दुलाराय बर' फरायसा दिनै दा 59थि बे गायसन साना मोनसे जारिमिनारि सान आरो बे जारिमिनारि सानाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनो। मानोना बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोनसे सिनस्रि आफाद आरो आफादनि मोनफ्रोम हाबाफारिया बर' हारिनि थामोनथाय जौगाथाय आरो सुथुरा दिनै 21st सेन्चुरियाव मोनसे हारिया मोनसे हारिखौ गादबनानै दोननायनि मोनसे मुगा, बे मुगायाव गसंथानो थाखाय बर' हारिखौ जेब्लायबो आखायाव हमनानै बोबथिंनाय बर' फरायसा आफादखौ होननो हायो। गतिके खोब गोजोननाय मोनदों। नैथियाव दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बर'नि सासे गागि थुनलाइगिरि जोंनि बिफा बर' बिथाङा दिनै मैया रुंसारि जानानै थांबाय। बिथांनि रुंसारिखौ आंनि गोरबोआ जेखियानो जायाथों बे सम मोनसे सिस्टेमखा, मुलुगनि सिस्टेमखा, सानसे थांफिनखागोन। नाथाय बिथांनि रुंसारिया जोंनि थाखाय गेदेर खहा लाबोबाय। अब्लाबो आं दिनै अबंलावरिनिसिम आर'ज गाबदों, बिथांनि जिउमाया जोंखौ जेब्लायबो नाहरबाय थानो हाथों अबंलावरिनि आशीर्बादजों। आरो बिथांनि आशीर्बादा जों बर' हारिखौ बिथाङा जेसेबां मानि थुनलाइजों सोमोन्दो लानानै बर' हारिखौ जौगानायाव खामानि मावदोंमोन, जोंखौ आशीर्बाद होथों आरो बिथांनि आशीर्बादा जोंजों थाथों आं खावलायबाय।